हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दंजोबो ग्रेड 3 पस्ट ओंखारदों गुवाहाटी हाइकर्टआव दा बिनि फ्लाइआ दिनैनिफ्राय जाबाय 1 अक्ट'बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम थागोन आरो पस्टआ ग्रेड 3 गासै भेकेन्सिसा दङ 237 बेनि गेजेराव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौनो मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो बिनिफ्राय मोजां मोनोबा लाइक खालामनांगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन चेक खालामबानो जाबाय दा जों एप्लाइ खालामबा जों माखासे इन्सट्राक्सन्स नायग्रोनांगौ जायो बेखायनो जों नैबेयाव थुना होनांगोन इन्सट्राक्सन्सआव दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेसेबां साइज नांगौ फट'फोरा नोंथांमोना नायना लादो दा जों 5 किबिनिफ्राय 30 किबिनि गेजेराव जोङो आपल'ड खालामनो हागोन आरो जिपिजि पिएनजि जोङो बेयाव आपल'ड खालामनो हायो लोगोफोर थ' बिनिफ्राय दानि हाइट आरो पिक्सेलखौ जों नायनांगोन आरो दा पिक्सेल होनाय लोगो लोगो जोंनि हाइटआ बेसेबां जानांगौ नोंथांमोना नायना ला थ' फट'नि हाइटआ 354 बिनिफ्राय सेन्टिमिटार जागोन बिनिफ्राय आरो वेटआ जाहैबाय 276 पिक्सेल जानांगोन बिनिफ्राय सिगनेचारा 276 वेट जानांगोन बिनिफ्राय हाइटआ 118 जानांगोन बिनि गेजेराव जोङो 30 किबिनि गेजेराव जोङो आपल'ड खालामनांगौ जायो थ' नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोदो दानिया जों एप्लाइ खालामनाय प्रसेस जोङो रेजिस्टार खालामनांगोन फार्स्टआव बिनिफ्राय जोङो एप्लाइखौ खालामनांगोन दा बिदिब्ला जों थांसै फैदो एप्लाइ प्रसेसआव थ' दानिया जों फैबाय जोङो गोदानै जोङो नैबे निउआव थांनांगोन जों निउआव थुना होदो दा जों निउआव थुनाय लोगो लोगो मा खालामनांगौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायदो दा फार्स्टआव नोंनि फुल नेमखौ होनांगोन बेनिफ्राय फादार्स नेम होदो थ' बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंनिखौ मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौ बेयाव फुल डेट अफ बार्थ होनांगोन थ' बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो थ' इमेल आइडि नोंथांमोना होनांगोन थ' बेनिफ्राय दानिया केपसा थ' केपसाखौ जों जेरै दं बेखौ जों नैबेयाव इन्टार खालामनांगोन बेनिफ्राय जोंहा मा खालामनांगोन साबमिट थ' जोङो साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन लगइन खालामनानै जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला जों बेयाव टाइप खालामसै बेनिफ्राय जोङो साबमिट खालामसै दा लोगोफोर जोंहा आइडि मोनबाय दा नोंथांमोना आइडिखौ नुनो मोनदों दा आइडिया नैबेनो दा बेयाव आइडि मोनबाय आरो दानिया जों नैबेयाव थुनांगोन आपडेट केन्डिडेट डिटेल्सआव जोङो थुना होनांगोन दा नोंथांमोना नैबे डिटेल्सआव थुना होदो आपडेट खालामनांगोन नालाय दा जों बेयाव थुबाय थ' जों दायो सेकेन्डआव फैबाय दा नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन उदालगुरि होबाय आङो बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय ब्लक लेटार्स नेमा फैखाबाय दा जोङो जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन 3आव थ' बेनिफ्राय 4आव जोङो एसटिपिखौ होदो बेनिफ्राय दानिया 5आव नोंथांमोना डिसेबिलिटि दङबा थ' नोंथांमोना येस नङाबा बेखौ न' नोंथांमोना जेबो सेलेक्ट खालामनाङा आरोना बे बक्सआ ओरैनो थाथोंसै आरो बे बक्सआ जेबो सेलेक्ट खालामनाङा थ' बिनिफ्राय दानिया नेचार अफ डिसेबिलिटि एन ए जाबाय माने जेबो गैया थ' बिनिफ्राय फादार्स नेम ओंखारखाबाय बिनिफ्राय मादार्स नेमखौ नोंथांमोना 7 नाम्बाराव लिरना होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मेरिट ना आनमेरिट थ' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय थ' बिनिफ्राय दानिया 8आव नोंथांमोना बेयाव बुंदों आरो माने सासे सानै थायो नालाय खायसे माने हिन्जावफ्रा थ' नोंथांमोना नांगौबा होनो हागोन गैयाबा नोंथांमोना नांला बेखौ जेबो नाङा थ' बे इम्परटेन्ट नङा दानिया 9 नाम्बाराव नोंथांमोना स्पाउस नेमखौ होनांगोन आरो जायफ्रा मेरिट जादोंमोन थ' नोंथांमोना हासबेन्ड एबा हिन्जाव नामखौ नोंथांमोना होनांगोन बेयाव जायफ्रा मेरिट जादों आरो बेनिफ्राय डेट अफ बार्थआ फैखायो बेनिफ्राय दानिया फैबाय 11आव दा बैसोआ ओंखारखागोन बेनिफ्राय नेसनेलिटि इण्डियान थ' बेनिफ्राय दानिया 13 नाम्बाराव नोंथांमोना नायदो थ' 13 नाम्बाराव नोंथांमोना नुनो एग्जाम नेमखौ HSLC होदो बेनिफ्राय बे एग्जामनि नेमखौ होजोबदो HSLC एसेक थ' नोंथांमोना बेबायदि नुदोंना HSLC बेनिफ्राय HS BA DCA जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट दङब्ला मा लानाय दं बेखौ होनांगोन बेनिफ्राय बर्डआ होदो नोंथांमोना बर्ड से बा एसेक गुवाहाटी इउनिभार्सिटि होदो बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बेयाव लारि लारि नोंथांमोना फिलआप खालामदो थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माबाफोर क्वालिफिकेसन दङ नामा थ' दङब्ला नोंथांमोना होनो हागोन गैयाबा NA होबानो जाबाय 14 नाम्बाराव बेनिफ्राय स्पेसियेल स्किल दङबा नोंथांमोना माबाफोर मावखानाय एक्सपिरियेन्स दङब्ला नोंथांमोना होनो हागोन थ' नोंथांमोना बेखौ होनो हायो थ' बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय 16आव Aआव नायदो लोगोफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट जुदि माबाफोर मावखानाय दङब्ला थ' नोंथांमोना बेयाव होनो हागोन गैयाबा नाङा थ' बेनिफ्राय 16Bआव नोंथांमोना नाय थ' 16Bआव आसामखौ होदो बेनिफ्राय दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज डिटेल्स नोंथांमोना आसामखौ होनांगोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ होदो बबे एप्लाइ खालामदोंमोन थ' बेनिफ्राय नाम्बारखौ होदो बेनिफ्राय इयारखौ नोंथांमोना होनानै लादो थ' बे जाबाय दानिया जों थांसै नाम्बार 17 दा नाम्बार 17आव जों फैबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव नोंनि फुल एड्रेसखौ होनांगोन गामिनिफ्राय लानानै
PS पोस्ट अफिस डिस्ट्रिक्ट होनांगोन नोंथांमोना होबानो जाबाय 17 18 आव नोंथांमोना होनानै हागोन थ' बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना न' होदो 19 20 21 22 खौ न' होनानै दानिया नैबे आपडेट डाटायाव जोङो होनाय लोगो लोगो आपडेट जासिगोन बेनिफ्राय फट' आरो साइनल' जोङो आपल'ड खालामनांगौ आरो लास्टाव जों पेमेन्टखौ दाननांगौ जायो दा बिदिब्ला जोङो आपडेट डाटायाव जों होनाय लोगो लोगो बियो आपडेट जासिगोन थ' बेयाव बुंदों लोगोफोर स्पेशल केरेक्टार इउज खालामनो हाया दा जोङो डाइरेक्ट लिरना होनांगोन जों बेबायदि सिन जों इउज खालामनो हाया आरो दा बेखायनो जों बेखौ एडिट खालामनांसिगोन एडिट खालामखांनायनि उनावसो जोङो आपडेटखौ खालामनो हागोन स' दायो जोङो आपडेटआव होनाय लोगो लोगो बेबायदि आपडेट ओंखारबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों रेकर्ड आपडेटेड ओंखारबाय दा बेनिफ्राय जों मा खालामनांसिगोन फट' एन्ड सिगनेचार जोङो आपल'ड खालामनाय अप्सनाव जोङो थांनांसिगोन गाहायाव फैनानै थ' दानिया जोङो बेयाव आपल'ड फट'ग्राफ एन्ड सिगनेचाराव थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा फैसिगोन फट' आरो सिगनेचार आपल'ड खालामनायाव दा नोंथांमोना बेबायदि मोनगोन जेबो रिफ्रेस खालामनाङा पेजआ लडिं जागासिनो दङ दा बेयाव नायदो फैबाय अपसना दा जोंहा मा खालामनांगोन फट' आरो साइन जोङो सिगनेचार खालामनांगोन जों माने आपल'ड खालामनांगोन आरो दा जों बेयाव बुंदों दा जों नुनो मोनदों दा हाइट आरो वेटनि खोथा दङ दा फट'आ नायदो 5 निफ्राय 30 किबिसिम खालामनांगोन साइनाबो दा बेनि गेजेराव जोंहा थानांगोन दा पिक्सेला मिलायनांगोन बेनो जाबाय लोगोफोर वाइटआ 276 पिक्सेल जानांगोन सेन्टिमिटार बेनिफ्राय आरो 354 जानांगोन हाइटआ अब्लासो जोंहा साबमिट जागोन ओमफ्राय सिगनेचारखौ नायदो 276 जानांगोन वाइटआ आरो हाइटआ 118 जानांगोन बेनिफ्राय किबिया 5 निफ्राय 30 किबिनि गेजेराव जोंहा साबमिट खालामनांगोन दा बिदिब्ला जों थांसै फट' आपल'ड खालामनायाव बेनिफ्राय नोंथांमोना फट'खौ लाना फैनानै नैबे डिक्लेरेसनाव थुनांगोन अब्लासो जोङो साबमिटखौ खालामनो हागोन दा बेयाव ओंखारजोब्बाय लोगोफोर गासैबो ओंखारबाय दानिया जोंहा साबमिट केन्डिडेटसाराव जोङो थुनांसिगोन जोङो साबमिट केन्डिडेटसाराव थुना होदो गेजेराव जों बेयाव थुना होबाय दा लास्टाव नोंथांमोना सालान दाननांगौ जायो आरो बे सालानखौ नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन 150 ओमफ्राय बेखौ बेंकआवसो दाननांगोन सालान रिसिप्टखौ डाउनलड खालामाला बेखौ डाउनलड खालामनानै बेंकआव थांनानै जोङो पेमेन्टखौ दाननांगौ जायो एकाउन्ट नाम्बार दंखायो डाइरेक्ट सालानावनो दा बेखौ नोंथांमोना बेंकआव हैदो बेनिफ्राय साननै सानथामनि उनावहाय बे एक्टिभ जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन आरो दा नैबे सालान फर्मखौ लांनानै बेंकआव दानहैदो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौहाय नोंथांमोना एक्टिभ जागोन नुगोन बेनो जाबाय साननै सानथामनि उनाव वर्किं डेज लागोन होनना बुंदों आरो दा बिनि उनाव नोंथांमोना लगइन खालामनानै स्टेटासखौ नायनो हागोन बेनिफ्राय साक्सेस जागोन दा बेनिसिम लोगोफोर एप्लाइ प्रसेसा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनो हागोन